हेलो रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो गासै बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम गिबियावनो काति फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। जों बयबो मिथिगौ फ्राय सुबुङानो आबादनि सायाव सोनारनानै जिउ खुङो। बेखायनो दुलाराय आसामनि सुबुंफोरानो दिनैनि काति दाननि गिबि सानखौ हार्वेस्ट फेस्टिभेल अर्थात माइ हानाय बा माइ दिखांनायनि सम हिसाबै फोरबो हिसाबै फालिनाय जायो। बे समाव बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलाबो नोंथांमोननि गेजेराव बे गोथार साननि हामलायथि बावहरदों जाहाथे फैबाय थानाय समफोराव बिदिनो मोजाङै मोजां आबाद मावलांनानै जिउ खुंलांनो हायो आरो इसोरनि आशीर्बाद थाथों बेखौनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलाबो मिजिंथिदों। जोंथ' आबाद मावनानै जाग्रानि फिसाखा ना सामथाय? हा माथो दानिसो बुंलांबाय सामथाया काति बिहुखौ मानो फालिनाय जायो। मिथिखानाय आरो मिथियै रायजोफोर होनबाबो खेबसे बुंबावनोसै आङो। आसामनि मानसिफोरा गोदो गोदायनिफ्रायनो आबादनि सायाव जिउ खुंबोदों नालाय बेखायनो काति दाननि गिबि सानखौ काति बैसागु बा काति बिहु हिसाबै फालिनाय जादों। माने माइ हाजेननायनि सम हिसाबै फोरबो हिसाबै फालिबोनाय जादों आरोना। दिनैनि सानाव बयनिबो न'खर न'खर आरो माइ फोथारफोराव गोजोननि आलारि बाथि फोजोंनाय नुनो मोनो जाहाथे माइआ बिगासेयावनो 100 मन गाहाम जायो। थोद फाग्ला मा जानला मोनला होनलाबाय थायो थांना हरनानैसो दानो ए नङा होमबा एखेबारे सदर मदर सोला जेरावबो नोंना बादि खालि जावनायल' बेखायनो फैफानो बायलां मोद्लाद्लानो खन्थाइ आवरायलाय दसे दे काति फोरबोनि खन्थाइ आच्छा दे लाव आयो जोंसारदों दिनै आसामनि दुब्लि फोथाराव रिथि रिथा आलारि बाथि सना गाबनि माइ फोथाराव दिनै साथि फबदों गोजोन आरो सोरांनि बाथि बेलारोम खोमसि रोम समाव हनै सावफैदों सोरबा सिख्लाया फोथार गेजेराव थाइगिरनि खङाव आलारि आयो मोननायबा लागौमोन सोरबा आबादारिनि फिसाजो गैया नाथाय फसायथारा रावबो बिहावसो एखे नोंनाबाथो खन्थाइ आवरायनाया फानसे बाराना खन्थाइब्रा बेबो मोनसे खन्थाइ जाम्बालाय मा फिसाजो बिलाइनाय खन्थाइ बिलाइ आया अन दा स्पटआव खन्थाइ सुजुनायालाय माथो थौदो नोंदो जायालै जेरावबो हेपि काति बिहुलै रायजोफोर सदर बदर संला मंला इम्बु बंला साला